बैसागु बादिनो मागो दमासि फोरबोआ बर'फोरनि मोनसे नागारनो हायै रंजानाय फोरबो। गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरा मागो फोरबोखौ बायदि नेमखान्थि आसार खान्थिजों फालिबोयो। दिनैनि समावबो गोबां बर'फोरखौ मागो दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। बाख्रिखौ गोबोरजों बेंखन लिरनाय, गय खान्थाल थाइजौ बायदि बिफांफोराव जिगाब खानाय बायदि ओंथिगोनां आसार खान्थिजों फिथा सौराय लारु जानानै बर'फोरा गाजा गोमजायै फालियो एबा रंजायो। बेबायदिनो बर'नि माहारियारि आफाद Nlfb आफादाबो गाजा गोमजायै मागो दमासि फोरबोखौ फालिदों। Nlfbआ थांनाय मोनाबिलियाव बायदि मेहेरगोनां हारिमु दिन्थिफुंनायजों उदालगुरि जिल्लानि सनाय केम्पआव गाजा गोमजायै मागो दमासि फोरबोखौ फालिदों। फालिनायजोंनो लोगोसे साखाथियाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो लिंहरनानै फिथा लारु जानायजों लोगोसे मोखां नायलायनानै बोथिसे ओंखामबो जाहोयो। गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजानिसिम मागो दमासिनि आरो लोगोसे गोबावैब्लाबो इंराजिनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय। दिनै जोङो Nlfb सना Nlfb डेजिगनेटेड केम्पनि साखाथियाव थानाय मोनसे फिल्डआवहाय मागो दमासिखौ गाजा गोमजायै फालिलांनो थाखाय बा फालिनो थाखाय जों हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा दङ सेथियावनो हारिमु बिलिफां। हारिमु बिलिफांनि अनगायै जोंहा जेबो गैया। हारिमु बिलिफाङावहाय स्पेसियेलि जोंखौ एट्राक्सन खालामनो फैदों होनोब्ला कष्टकार दैमारि बिथांखौ साफ्रोम मानसियानो सिनायखायो, आसामाव गासैबो सिनायखायो। लोगोसेयैनो बे बाक्सा जिल्लानि दावहारु बसुमतारी बिथाङा मेगन नुवा, बिथांखौबो जोङो जोंनि नैबे मागो दमासि फोरबो फालिनाय हाबाफारियावहाय जोंखौ गोजोनग्लाय होनो थाखाय मेथाइ खननो थाखाय जों हांख्रायनानै लाबोदों। बेजों लोगोसे जों गोबां बिदिनो आवगायबो बिदिनो केडार्सफोर दंमोन, जों बेबायदि फरायनायखौ नुवामोन, खिन्थु नोंथांमोना मोजां एग्जाम्पल होदों। बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? साबायखर सोंथिखौ सोंनायनि थाखाय। बाथ्राया जाहैबाय मा, जोङो नैबे केम्पआवहाय बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा केम्पआव गोबां सेंग्राफोर थायो, केडार्सफोर थायो, लोगोसे लिडार्सफोर थायो। दा गोबां गोजान गोजाननि दा नैबे असिलायै जों लानाय जायो दि माखासे केडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया, माखासे लिडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया। अब्लाबो न'आव थांनो हायाब्लाबो जाय बिथांमोना केम्पआव थायो बिथांमोननि गोसोआ जाहाथे सान्ति जायो आरो बिथांमोना जाहाथे बरिं जाया, मागो दमासि बा बैसागोनि बा गोदान बोसोर बरायनायनि मोनसे फिलिंसखौ मोनो। नैबे असिलायै जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ सम सम लाबाय थानाय जायो। बेजों लोगोसे नोंथांमोना बे हाबाफारियाव मा आयदाफोर लानाय जादों? बुंखाबाय, गिबियाव जोंहा हारिमु बिलिफां दङ। हारिमु बिलिफांनि उनावहाय जोंहा जों साफ्रोम जायफोरा नुजाथिफैदों बिथांमोनजों मोखां नायलाय ओंखाम बोथिसे जालायगोन आरो लोगोसे जोंहा फिथा सौरायनि बेबस्था खालामनाय जादों। बे फिथा सौरायखौ जोङो साफ्रोमजों मोखां नायलाय जालायगोन आरोखि। बेजों लोगोसे आरो गोबां बिदिनो दाब खाथि खालानि रायजोफोरखौ जानो लोंनो थाखाय बिथांनाव मोनसे सोंथि, बेनि फाइनान्सियेलनि थाखाय नोंथांमोना माबायदि बेखौ जगार खालामनो हाखो? बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरबाया होदों बेखौ बुंनो हाया, नाथाय जोंनि गेजेरावनो जोङो माखासे समाव माबा मोनसे खामानिफोर मावनानै बेफोरखौ मोननो हायो आरोखि। नाथाय जोंखौ बे नङा जे जोंखौ सोरबा सरकारा फाइनान्स खालामदों, फाइनान्स एसिस्टेन्ट खालामदों, बे नङा आरोखि। जगार खालामनो हाखो? बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरबाया होदों बेखौ बुंनो हाया, नाथाय जोंनि गेजेरावनो जोङो माखासे समाव माबा मोनसे खामानिफोर मावनानै बेफोरखौ मोननो हायो आरोखि। नाथाय जोंखौ बे नङा जे जोंखौ सोरबा सरकारा फाइनान्स खालामदों, फाइनान्स एसिस्टेन्ट खालामदों, बे नङा आरोखि। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजा, नट अनलि बर' रायजो राजा, सारा आसामाव नैबे जोंनि मागो दमासि फोरबोखौ फालियो। दा बेनि गेजेरजोंनो जाहाथे देग्लायनि मागो बैसागोआ जोंनि गेजेराव खौसेथि, जौगानाय आरो अनलायनायखौ लाबोयो होननानै आङो आसा आरो मिजिंथिबाय आरो खावलायहरनो सानोदि देग्लायनि जि मागो फोरबो, बे मागो फोरबोखौ जाहाथे जाय बिथांमोना न'आवहाय दङ बिथांमोना न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोरजों ज' जालायलायनानै फिथा सौराय जालायनायजों लोगोसे मोजां गाज्रि बाथ्रा सावरायलायनानै जाहाथे बारग'होहरो आरोखि। बेनो जागोन ना? थेंक इउ। दे। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे
बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।